लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल rajib and views। आं दिनै मोनसे फरायसाफोरनि थाखाय जोबोद गोनांथार भिडिअ लानानै फैदों। ओंखायनो आं फरायसाफोरखौ खावलायदों जाहाथे नोंथांमोना अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायो आरो जायफ्रानोखि आंनि बे चेनेलाव गोदान प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो। दा बाथ्राया जाबाय मा जिहेतु मेट्रिक आनजाद आरो हायार सेकेन्डारि आनजादनि समा जोबोद खाथि जाथारनोसै। ओंखायनो आं फरायसाफोरखौ नैबे आंनि चेनेलनि गेजेरजों खावलायनो लुगैदों जाहाथे नोंथांमोना गावसोरनि फरायनायफोराव मुखुब थायो। मुखुब थानानै गावसोरनि नांगौ बायदि फरायनायखौ फरायना लानानै जाहाथे आनजादाव मोजां रोखोमनि मार्क थिखांनानै नोंथांमोना मोजां थाखो लानानै पास खालामो। बेनि थाखाय नोंथांमोनखौ आनान गसाइनि सेराव आरज गाबहरबाय आरो नोंथांमोनखौ गुरैयै खावलायहरबाय। मानो होनोब्ला नैबे बोथोरा उदां बोथोर, फागुन दाननि बोथोर, जिहेतु COVID-19 पेन्डेमिकनि थाखाय थांनाय बोसोरफ्राव माखासे आफादफोरा जोंनि बर' हारिनि माखासे हारिमायारि आफादफोरखौ खुंनो हायाखैमोन, मिटिं दावथिं खुंनो हायाखैमोन। नैबे बोसोरफ्राव माखासे मिटिं दावथिंखौ खुंनायनि थाखाय सरकारा हगारनानै होबाय। ओंखायनो जोंफोरनि सोरगिदिं मिटिं दावथिंनि जागासिनो दङ दासान्दियाव। जिहेतु फरायसाफोरा माबा मोनसे सोलोंनायनि थाखाय आग्रह थायो, माबा मोनसे सोलोंनो थाखाय लुबैनाय, हास्थायनाय, माबा मोनसे नायनो थाखाय जेब्लायबो हास्थायबाय थानाय थायो। थिग बेबायदिनो बेफोरबायदि समाव एग्जाम समाव जुदि जोंनियाव खाथि खालायावनो जुदि मिटिं दावथिं माबा मोनसे प्रग्राम जायोबा जोंनि गोसोफोराव फरायसाफोरनि गोसोआव थांनो लुबैनाय बा नायनो लुबैनाय मोनसे गोसोआ जायो। बेनि थाखायनो जोंनियाव सम सम फरायसाफोरनियाव फरायनायनि फारसे गोसोआ गैया जायो। दा आं ओंखायनो नोंथांमोनखौ खावलायनो नागिरदों बे बाथ्राखौ जिहेतु नोंथांमोना मोनथिगौ, जिहेतु नोंथांमोना जों दिनैनि समखौ मोजां बे फरायनायनि समखौ जुदि हगारनानै लायोब्ला गाबोन आनजादाव मोजाङै पास खालामनो हानाय नङा। नोंथांमोना बेखौ थारैनो मिथिखायो। दा मिथिनानैबो जुदि नोंथांमोना गावसोरनि मोजां समखौ जुदि हगारनानै जुदि समखौ आद्रि खालामोब्ला गाबोन समफोर जुदि नोंथाङा गाज्रि नाम्बार लानानै मोजां नाम्बार मोनालासिनो आनजादफोरखौ पास खालामोब्ला, हमना ला मेट्रिक आनजादखौ नोंथाङा मोजां पास खालामोब्ला गाबोन समफोर जुदि नोंथाङा गुबुन मोनसे मोजां कलेजाव जुदि सिट लानानै फरायनो जुदि सानदोंब्ला बियो जानाय नङा। फरायनानै माबा मोनसे गावनि केरियार दानो सानदोंमोन बेखौबो जाफुंहोनो हानाय नङा। ओंखायनो नैबे समा जोबोद नोंथांमोननि थाखाय जोबोद गोनांथार सम। बे समखिनिखौनो नोंथांमोना मोजां रोखोमै बाहायनानै गावनि फरायनायाव नांथाबनानै जुदि फरायब्ला आं सानदों नोंथांमोना मोजाङै पास खालामनो हागोन। समा थाङो आरो फैयो, समा थाङो आरो फैयो। रंजानाया दिनैबो फैगोन, गाबोन फैगोन, जेब्लायबो फैबाय थागोन। नाथाय नोंनि नैबे एग्जामखौ नोङो दिनैनि समखौ नोङो माब्लाबाबो मोननाय नङा। दिनै जेरैबायदि नोङो मोजां फरायनानै पास खालामोब्ला बे समानो नोंथांखौ बै समसिम नोंनि जिउ जोबजासिम मोनसे गोजोननाय लाबोनानै होफैगोन। आरो जुदि नोङो दिनैनि समखौ जानला मानला हगारनानै जुदि गाज्रि रोखोमै पास खालामोबा बे गाज्रि दिनैनि साना नोंखौ जिउ जोबजासिम दुखु होबाय थागोन। गावनि जिउआव माबा मोनसे आद्रा साननायखौ नोंनि गोसोआव लाबोबाय थागोन। ओंखायनो नोंथांमोना जेरैखि जाया जेसेबांनि बारहुंखा फैयाथों मानो बा जेसेबांखिनि प्रब्लेमानो फैयाथों मानो बा जेसेबांखि नोंनि खाथि खाला प्रग्रामफोरानो फैयाथों मानो, नोङो बेफोरखौ नोङो नेवसिनानै गावनि लक्ष्य, गावनि एम, गावनि थांखिखौ नोङो होसोनो थाखाय नाजाथाबनांगोन। अब्लासो नोङो जाफुंसार जानो हागोन। आरो नोंनि पास खालामनायनि थाखाय नोंनिल' दायथ' गैया। नोङो जुदि मोजां पास खालामब्ला नोंनि बिमा बिफाया, जाय बिमा बिफायानो थाखा फैसा खरसा खालामनानै नोंनि मोजांनि थाखाय फरायनो थाखाय नों फैसा हगारदों, बिथांमोननि गोसोआवबो बेसेबांबा रंजानाय मोनगोन नोंनि मोजां पास खालामनायजों। नों सासे मोजां मानसि जायोब्ला न'खरनि मानसिफोरा बेसेबांबा गोजोननाय मोनगोन। नोंनि मोजां पास खालामनायजोंनो गुबुन मानसिफ्राबो नोंसोरनि न'खरखौ फोथायगोन, नोंसोरनि न'खरखौ मानिगोन। दा बेफोरबायदि माखासे दायित्वआ फरायसाफोरनियाव दङ। दा बेफोरबायदि बाथ्राखौ बुजिनानै जुदि नोंथांमोना गावसोरनि खामानियाव जुदि गोसो होयोब्ला जाफुंसार जागोन। आरो जेब्लानो जोङो परिखा खाथि सफैयो अब्ला जोंनि गोसोआ उसाव बादाव जायो। जिहेतु जोङो थांनाय समफोरखौ ओरैनो हगारलाबायबाय। माखासे फरायसाफोरा नङा, माखासे फरायसाफोरा समफोरखौ परिखाया सफैयाखै, परिखाया गोबाव सम दङ होननानै फरायालासेनो जोङो समफोरखौ ओरैनो हगारो, बेरायथिंलाबायनानै हगारो मायो। जेब्लानो जोङो परिखाया खाथि सफैगोन फरायनायनि प्रेसाराबो बांगोन,
आरो मा जागोन माखासे प्रग्रामावबो बैथिंबो दङ बैथिंबो दङ गाबोन मिटिं गाबोन आदानि हाबा गाबोन आब'नि हाबा दा बेफोरबायदि माखासे समा सरजाब फैजोबनायाव स्टुडेन्टफोरा बेखौसो फरायगोन ना प्रग्रामावसो थांगोन बेफोरबायदि माखासे गुलाय गुजाय जानानै लास्टाव फरायनो हाया आन्दायलाजोबनाय मोनसे सम जाफैयो ओंखायनो जिखुनु जाया जा समा थांबाय आरो माखासे सम दङ बे समखिनिखौ जुदि नोङो गथि बाहायनानै जुदि मोजां फरायब्ला नोंथाङा मोजां नाम्बार लानानै पास खालामनो हागोन आं बेखौ आसा खालामदों आरो गसाइआ नोंथांखौ बोर साबस्रिना हरथों अब्ला भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय गोजोन्थों